गिबियावनो आरोबाव बयनिसिमबो जोंनि नखरनिफ्राय जोङो गोजोननाय अननायखौ बावहरनाय जाबाय। मानगोनां फादार भास्कर जोंनि दुमनि पेरिसनि पेरिस प्रिस्ट आरो गासै जोंनि पेरिसनि दौरिफोर, मानगोनां फादार एडवार्ड डिसूजा जाय बिथाङा जोंनि बे गोथार बोलि बावनायखौहाय बावगोन, फादार सेबेस्टियान इसोरारि जाय दिनैनि गोथार रावखौहाय बेखेवगोन, फादार कलन्दाय स्वामी आरो बेयाव नुजाफैनाय गासै दौरिफोर, जोंनि बेंटल पेरिसनिफ्राय नुजाफैनाय खृष्ट सिबियारिफोर, सिस्टारफोर जोंनि बेंटलनिफ्राय मालिबिटा औगुरि आरो बेंटलनि सराइबिलनिफ्राय फैनाय खृष्ट सिबियारिफोर, क'क्राझारनिफ्राय बङाइगाव, खयला मैला, दादगिरि, बरपेटा, मासालपुर, बरमा आरो जोंनि दुमनि पेरिसनि खृष्ट सिबियारिफोर नोंथांमोनखौ आं बरायो आरो हामलायथि बावो। Dear fathers and sisters, with heartfelt gratitude, I would like to extend a warm welcome. You have taken lots of time and trouble to reach this remote Indo-Bhutan border to be with us, to celebrate this Holy Eucharist for my daddy and also for all those who have gone before us from our village, from Bongaon village. Many of you are aware, Bongaon is a Catholic village with almost 140 families. All are Catholics, professing the same faith. We received the faith almost 100 years back through our grandparents who were in Bengal. Because of the natural disaster, they moved on. Finally, they have settled here from 1936, Bongaon, with almost 700 Catholics, 3 priests, and around 6 sisters. Thank you for your presence. Do pray for us, for the family, especially for my mommy, who is still struggling to accept the loss of my daddy. I thank Parish Priest for making all the necessary arrangement, to all the sisters. Once again, thank you so much for your presence. हामबायसै बयनिसिमबो दुखु खस्थ' खालामनानै जोंजों लोगोसे नुजाफैनानै बिनान होनो थाखाय जिसुआ जोंखौ बोर होथों आरो मिजिंथियो आफाया सोरगो रायजोखौ आवग्रिगोन जोंनि बिनायजों आरो जों गासैनि थाखाय बिनान होगोन। जिसुआ बाख्नाय जाथों। Difam Alfishab Hargatar Juni Mungay Amen. Jamni Korbo Jesu Christoni Bo Harishuni Unai Hargatar Juni Kausechia Lensu Boy Jengo Tata Amen. Himalagasa Pongbaya Binanofa Jagata Miki Shui Peko Kongla Tamti Janai Badi Gau Gauni Papa Go Sumai Biolunda Painai Ayodhya Kristo Sibiariper गिबियावनो आं आफा इसोरखौ हामबाय होयो मानोना आं दिनै बे जायगायाव सफैनानै नोंथांमोनजों लोगोसे इसोरखौ खुलुमनो सुबिदा मोनबाय आरो जोंनि रुंसारि जानाय कहेन्द्र जहन बसुमतारीनि थाखाय बिनो थाखाय इसोर आंनो बे खाबु होबाय आरो आङो इसोरखौ खुलुमो बाख्नायो आरो सिबियो आङो नोंथांमोनखौबो हामबाय होयो मानोना नोंथांमोना दाब दाब जायगानिफ्राय फैनानै दिनैनि गोथार हाबायावहाय बाहाग लाना फैदों जिसुआ जोंनि गेजेराव दं जेराव सानै एबा साथाम गाव जिसुनि मुंखौ लानानै ज' जायो अब्ला जिसुआ जोंनि गेजेराव दं बे जिसुआनो दिनै जोंनि बिनायफोरखौ नाजावगोन जोङो गिबियावनो इसोरखौ हामबाय होयो मानोना गोबां मानसिफोर दिनै थैना थांबाय बबेखानि जोङो गोथाङैनो दं दासिमबो
अब्ला दिनैनि बोरनि थाखाय जों गिबियावनो इसोरखौ हामबाय होदोनि आरो जोङो गाव गावनि पापखौ गोसोखांनानै आफा इसोरनिफ्राय अनखांनायखौ खावलायदोनि आफा इसोरा जोंनि नोंथारगौ बिफा जेब्ला जों गावनि पापफोरखौ सिमान लायो जोंनि ओनसोलाव बिफाया जोंनि गासै पापखौ नागारनानै जोंनि आत्माखौ गोथार खालामो जों बे मिजिंथिनायजों जों दिनै ज' जाबाय गाव गावनि गासै खामानिखौ नागारनानै जों बे गोथार जायगायाव फैबाय इसोरा बाख्नायजाथों आरो इसोरा नोंथांमोनखौ अरायबो दिनैल' नङा अरायबो बोर होथों आंनि देरग्रा खृष्ट सिबियारिफोर जों गाव गावनि गोसोखौ गोथार खालामनानै जों बयबो पापि जानानै जोङो इसोरनि खाथियाव गसंनो समाया थेवबो जोंनि ओनसोलाव बिफाया जोंखौ अनो जों पापिब्लाबो जोंनि दायमानिफोरखौ नागारो बेनिखायनो दसे जों सिरि थानानै गाव गावनि पापफोरखौ गोसोखांनानै आफा इसोरनि अनखांनायखौ खावलायनानै जाहाथे जों दिनै बे गोथार हाबायावहाय जों गावनि गोसोखौ गोथार खालामनानै जोंनि बिनायफोरखौ इसोरा नाजावनाय बादि बेनिखायनो आं खावलायो अननानै खर' गंलायनानै दसे सिरि थानानै आफा इसोरखौ खुलुमनो आरो गावनि पापफोरनि थाखाय निमाहा बिदों जों बयबो लोगोसे बुंनि गासै गोथारफोर आरो सोनाब फंबाय बिनानावफोर आंनि थाखाय होनानै आं खावलायो बोलोगोरा सिन्थार इसोरा जोंनि सायाव अनखांथों जोंनि पापफोरखौ निमाहा होनानै जोंनो जोबनो गैयै जिउखौ होथों जों मिनिथां जोंनि गासैखौबो हाग्राय इसोर आफा जों गोख्रोङै फोथायो दिनांनि बिसाया थैदोंमोन आरो थांखांफिनदोंमोन जों जोंनि बिदा फंबाय महेन्द्र जन बसुमतारिनि थाखाय बियो जायहा बे बुहुमखौ नागारलांबाय बिबो गोजोब सानखालि ख्रिस्ट'नि समायनायाव बाहागो लानो हाथों जों बेखौ प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो
सेथि फरायनाय करिन्थियानफोरनि पलनि लाइजामनिफ्राय गोजौआव लिरनाय दं मोदोमनि सिखांफिननाय। आं बुंनाया बेनो फंबाय बिनानावफोर, मोदोम आरो थैया इसोरनि रायजोखौ आंग्रिनो हाया आरो मानसिफ्रा थैनो रोङिखौ मोननाय नङा। खोनासं, आं नोंसोरनो मोनसे मिथिस'यै बाथ्रा खोन्थागोन। जों बयबो दसे समावनो मेंगोन। मोब्लिबथायाव जोबथा फेनफा सुनायाव थैनाय नङा, नाथाय जों बयबो सोलायगोन। मानोना फेनफाया सुजागोन आरो गोथैफ्रा आद्रि जानो रोङियाव दिखांजागोन आरो जों सोलायगोन। मानोना बे सेवग्रा मोदोमा सेवै मोदोमखौ गांगोन आरो मानसिनि मोदोमा थैनो रोङै मोदोमखौ गांगोन। जेब्ला बे आद्रि जाग्रा मोदोमा आद्रि जायै मोदोमखौ गाङो आरो बे थैग्रा मोदोमा थैयै मोदोमखौ गाङो, अब्ला बे लिरनाया जाफुंगोन। थैनाया देरहानायाव मोनाग्लाब जाबाय। अ थैनाय, नोंनि देरहानाया बहा? अ थैनाय, खिस्लाङा बहा? थैनायनि खिस्लाङा पाप आरो पापनि गोहोआ आयेन। नाथाय इसोरा हामबाय होजाथों, जाय जोंनि प्रभु जिसु खृष्टनि गेजेरजों जोंनो देरहानायखौ होयो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, प्रभुनि हाबायाव आखा फाखा जानानै गोहोम समाव जायै जा। मानोना नोंसोर मिथिगौ नोंसोरनि मावनायफ्रा प्रभुनियाव नंखाय जाया। बेनो दिनैनि सेथि खौराङा। इसोरखौ हामबायनाय जाथों।
Kasih Maria Dia Sakabuma Sisu Agaham Lapang Bini Namin Dari Sada Kasih Maria Dia Sakabuma Alleluia Amen Alleluia Amen Alleluia Amen Alleluia Amen Forbuan nोंसोरजों लोगोसे थाथों Ari nang लोगोसे गोथार जहननि गाहाम खौरां जिसुआ सहैब्ला लाजरुसआ गोथै हाखराव सानब्रैसोमोन होननानै मिथिबाय दा बेथानिया जेरुसालेम खाथि 2 माइलसो गोजानमोन आरो गोबां जिहुदिफ्रा मार्था आरो मारियाखौ बिसोरनि फंबायनि थाखाय बानजायनो फैदोंमोन मार्थाया जिसुखौ फैगौ होननानै खोनाब्ला बियो थांबाय आरो बेखौ लोगो मोनबाय मारियाया न'आवनो थाबाय मार्थाया जिसुखौ बुंबाय अ प्रभु नों बेयाव दंमोनब्ला आंनि फंबाया थैनाय नङामोन नाथाय दाबो आं मिथियो नों जेखौ बियो इसोरा बेखौनो होगोन जिसुआ बेखौ फिनबाय नोंनि फंबाया सिखांफिनगोन मार्थाया बुंबाय आं मिथिगौ बियो जोबनाय सानाव सिखांफिनगोन जिसुआ बेखौ बुंबाय आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा जाय आंनियाव फोथायो बियो थैब्लाबो गोथाङैनो थागोन आरो आंनियाव थाग्रा आरो फोथायग्रा साफ्रोमबो माब्लाबाबो थैथारनाय नङा नों बेखौ फोथायो नामा बियो बुंबाय अ प्रभु आं फोथायो नों ख्रिस्ट इसोरनि फिसा हौवा संसाराव फैगोना बेनो ख्रिस्टनि गाहाम खौरां सारादुआव फैनाय नुजाफैनो हानाय आंनि ख्रिस्ट सिबिग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनै जोङो इसोरखौ हामबाय होयो इसोर जोंखौ बेयाव ज' खालामनायनि थाखाय जोंनि फोथायनाया जोंखौहाय ज' खालामदों मानोना जोङो सिखांफिननायावहाय जोङो फोथायो जे जोंहा सिखांफिननाय दङ आरो बेनि थाखायनो जोङो फोथायो आरो बे जों मिजिंथिनायखायनो जों बेवहाय ज' जादों दिनैनि सेथि फरायनायाव जों खोनानो मोन्दोंमोन जोंनि जिउआ थैया नाथाय सोलायो दहाय बिथां पिनियनानो जोंनो बे गेजेरनि सिगाङावहाय माखासे खोथाखौ बुंलांखाबाय जे जोंनि मोदोमा थैयो जेरैबायदि बिथां रुंसारि बे नखरनि रुंसारि जालांनायनि मोदोमा गैलिया बियो मोदोमाव थैबाय नाथाय जोंनि जिउआ थैनो रोङा जोंनि जिउआ गोथाङैनो थायो माबायदि गोथाङैनो थायो जों नुवा जिउखौ जों नुवा मानोना जिउआ मोनसे गुबुन महर लाबाय बेनो जाबाय सोलायबाय माबायदि सोलायखो जोंनि फोथायनाय बेखौ बुङो बे मोदोम मोनसे गुबुन मोदोम लाबाय बेबो मोदोम नाथाय जों बे मोदोमखौ जों नुनो मोना सानसेखालि सासे उन्दै गथ'आ गावनि बिबैनाव सोंदों आबै सिखिरिफ्रा माबोरै बेसेबां समायना रमायना फिथोबनिफ्राय ओंखारो माबायदि बिदि जायो आरो बिबैया बेबायदिनो गावनि फिसौजोखौहाय बेबायदि बुंनो हमबाय आरो बुंबाय जे बै एम्फौआ मानबायग्रा एम्फौआ उनावहाय फिथोब थोबनानै बेनिफ्राय मा ओंखारो समायना रमायना सिखिरि ओंखारो सिगांहाय एम्फौमोन बियो मानबायग्रा एम्फौ जानानै बे उनावहाय मा जादों फिथोब थोबदों जों बेखौ नुखायो जों बेखौहाय एम्फौ लायो एम्फौ लानायावबो जों नुयो
आरो उनावहाय बे सिखिरिया समायना रमायना बिरबाय बायो जेब्ला जों उन्दैमोन मोनसे बोथोरावहाय जेब्ला अखा हायोमोन बे समावहाय ओरैबायदि फालो फालो सिखिरिफोर बिरबायोमोन समायना रमायना जोङो होसो होसो हमोमोन बथलाव सोयोमोन नायोमोन मानोना जोबोरैनो समायना रमायना आथिखाल मुगानि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेबायदि खालामा जानो हागौ खालामलियाबो होनदों मानोना बिसोरहा गुबुन गुबुन खामानि दंसै एन्जयमेन्ट एबा एन्टारटेनमेन्ट दंसै जोङो बेफोरखौनो सिगाङावहाय एन्टारटेनमेन्ट रंजायोमोन बेफोरजोंनो नाथाय मासे सिखिरि ओंखारनो थाखाय बेवहाय जोबोरैनो खस्थ' दङ फिथोबनिफ्राय ओंखारनो एसे गोरलै बे गोरलै नङा फिथोबनिफ्राय ओंखारनानै बियो समायना रमायना महर लायो नाथाय जों बेवहाय मोननै आरो रोखोमनि नुबावो एम्फौ एनला आरो सिखिरियाबो मोननै रोखोमनि माखासे समायना रमायना माखासे गोसोम बरन्दा बरन्दि जों गियो दाङा माखासेखौ जों दाङा आरो माखासे बेबायदि गोसोम गोसोम सिखिरिखौ दाङोब्ला जों मा जागोन होननानै सानो एलार्जि हांगोबोद जायो होननाय दा जिउआबो बेबायदिनो जोंनि जिउआबो बेबायदिनो दहाय बिथां फिनियना बुंलांदों जोंनि जिउआ जोबनायावहाय स्पिरिचुअल नङा इटारनेल डेथ होननानै बुंदों माने जोबनो गैयै थैनाय इटारनेल डेथ नङाबा इटारनेल लाइफ बै सिखिरिया जेरै माखासेया समायना सिखिरि नङा एम्फौ एनलाफ्रा उनावहाय सिखांनानै समायना रमायना सिखिरि माखासेया जायो नाथाय माखासेया गोसोम गिथावथाव सिखिरि जायो जोंनि जिउआ बेबायदि महर मोननैयाव सोलायो महर मोनसेयानो जाबाय समायना रमायना आं बेखौनो बुंगोन बेनो जाबाय जोबनो गैयै जिउआवहाय सिखांफिननाय नाथाय माखासेया मा जायो जोबनो गैयै साजायाव सिखांफिननाय गाज्रि महर लानाय जायखौनो जोङो होननानै बुङो नोरोगावहाय बिसोरो साजा मोननाय आरो माखासेया सोरगोआवहाय बान्था मोननाय दिनै जोङो बे जायगायावहाय ज' जादों बिथां खनेन्द्र बसुमतारीनि बे सारादुआवहाय बिथांनि जिउ बिथांनि जारिमिनावहाय जोङो गोबां खोनानो मोनबोखाबाय माबोरै बे मोजां जिउ खांदोंमोन आरो बेबायदिनो बिथाङाबो बिनि जिउआ सोलायबाय दिनै बिनि मोदोमा गैलिया नाथाय बिनि जिउआ दङ माबायदि जिउआ दङ जेरैबायदि एम्फौआ सिखिरि जानानै गुबुन महर लादों बिनि जिउआबो गुबुन महर लाबाय गुबुनसै नाथाय जों बेखौ नुनो मोना जोंनि सिखांफिननाया बेबायदिनो आरो दिनै जोङो गाहाम खौरांबो खोनानो मोनदों जे जों बयबो सिखांफिनगोन जों जुदि फोथायोब्ला जों सिखांफिनगोन आरो जोंनि फोथायनाया बेनो बिथां रुंसारिनि जिउआवबो बिथाङा मोनसे गोदान महर लाबाय बियो सिखांफिनहैबाय नाथाय जों बेखौ नुनो मोना जों बेखौहाय जोंनि मेगनजों नुनो मोनाब्लाबो जोंनि फोथायनायजों बेखौ मिथियो आरो नुनो मोनो जों मिथिगौ जिउआ मोनसे इसोरनि दान जिउ आरो गोथां आरो गोथैया इसोरनि मोनसे दान एबा गोथां आरो गोथैया जों बयनोबो जायो बे बुहुमाव जों रावबो अराय मुगानि थाखाय गोथाङैनो थाया जों सानसे थैनो नांगोन जुदि जों सानसे जोनोम जादोंमोनब्ला जों सानसे थैगोन बेखौहाय जोङो मिथिगौ सिराकनि बिजाबावहाय 3:1-2 जोंहा मोनसे थैनाय सम दङ जोनोम जानाय सम दङ आरो जोंहा मोनसे थैनायबो सम दं बयबो बेखौ बारग'नो हाया जों जुदि जोनोम जाबायब्ला जों थैयाब्लाबो जों थानो हाया जों बयबो थैगोन बे जोंनि फोथायनाय बेखौ जोंनो बाइबेलानो खिन्थायो आरो जोंनो मिथिहोयो जे जोंहा बयबो बेबायदिनो जागोन जों बेखौ बारग'नो हाया नाथाय जों मिथिनो मोनगौ जिउआव मोनसे गुबुन गुबुन बाहागोफोर दङ जिउआ गुबुन गुबुन बाहागोफोर दङ हानि मोननैनि बाहागो आरो सुस्रां अराव थानाय आरो सोरगोनि बाहागो दहाय आरोबाव जों मोनखादों बिथां फिनियना बुंलांदों माखासे जिउआ जुदि नोरोगाव थांबायब्ला बिसोरनि थाखाय राहा गैलिया जों बिनायनिबो जोंहा जेबो लाब गैया मुलाम्फा गैया मानोना बिसोरो साजा मोनखाबाय नाथाय जों सोरनि थाखाय बियो माखासे दङ जायफोरा सुस्रां अराव सैनो गोनां जों बयबो मानसि जानानै पापि जानानै जुदिबो जोङो पापसमान लाबाय निमाहा मोनबाय अब्लाबो जोंहा सुस्रां जाबावनो नांगौ अब्लाबो जोङो सैनो नांगौ
सैनानै जोङो जे पाप खालामनानै जोंनि मोदोमाव नांदोंमोन जोंनि जिउआव नांदोंमोन नैबेनिफ्राय जोङो सुस्रां जानो नांगौ आरो नैबेबायदि जुदि सुस्रां जानो जोंहा गोनांथि दङब्लासो जोङो सुस्रां अरावहाय सुस्रां जानो हायो बिसोरनि थाखाय जोङो बिनानै होनो हायो मानोना जों मिथिगौ आदम आरो हेवानि पापजोंनो जोङो पापावनो जोनोम जायो आरो पापाव जों गोग्लैबाय थायो बेनिफ्राय जों बारग'नो मोनसेल' राहा दङ बेनो जाबाय प्रभु जिसु ख्रीष्ट जाय गावखौनो क्रुसाव बलि होनानै गावनि थैजों जों बयखौबो सुस्रांबाय गोथार पौलुसआ बेबायदिनो जोंखौ बुंदों बेनिखायनो जोङो गोसो बायनो नाङा नोंसोरो बेबायदि गोसो बायनो नाङा आरो फोथायै बादि नोंसोर थानो नाङा होननानै बुंदों थेसलनियाफोरनि लिरहरनाय सेथि लाइजामाव 4:13 बुंदों जे जों नोंसोरखौहाय बेबायदि मिथियालासिनो थाजानो गोसो गैया गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बेबायदिनो सानो जे थैनायजोंनो गासिबो जोबो नाथाय बेबायदि नङा नोंसोरो दुखु जानो नाङा मानोना जोंहा इयुन जिउ दंबावो मोनसे गोदान मिजिं दंबावो आरो बे मिजिंआनो जाबाय जोबनो गैयै जिउ जायखौ प्रभु जिसु ख्रीष्टआ समाय लादों बुंदों जुदि नोंसोरो आंनियाव फोथायोब्ला नोंसोरनि मोदोमा थैब्लाबो नोंसोरनि जिउआ अराय सम थाबाय थागोन जेखौ जोङो दासो गाहाम खराव खोनानो मोनदों जेब्ला मार्ताखौ बुंदोंमोन आंनो गोथां आरो सिखांफिननाय जाय आंनियाव फोथायो बिसोर थैब्लाबो गोथाङैनो थागोन थैब्लाबो गोथाङैनो थागोन होननाया मोदोमाव गोथां थानायखौ बुङाखै मोदोमाव जों थैगोन नाथाय जों जिउआव थैया नैबे जिउआव थैयैखौसो बेखौ बुंदों मोदोमाव थैयैखौ नङा जों बयबो गोथाङैनो थागोन जिउआवहाय बेखौ प्रभु जिसु ख्रीष्टआनो जोंनो समाय लादों आरो जोंनो बेखौनो मिथिहोदों दिनैनि गाहाम खौराङाव जेब्ला बियो मार्ताखौ बुंदोंमोन आंनो गोथां आरो सिखांफिननाया जाय आंनियाव फोथायो बिसोरो माब्लाबाबो थैथारनाय नङा अब्ला जिसुआ जोंखौ बे समायखौ लादों आरो बियो बुंबावदों जे सोरगोआवहाय गोबां जायगाफोर दङ गोबां थांखाबाय आंबा जायगा मोनगोन ना मोना नैबे नङा मानोना जिसुआ बुंदों जहननि 14:1-3 जों फरायब्ला जों बेखौ खोनानो मोनो आंनि आफानि न'आव गोबां जायगा दङ नोंसोरनि थाखाय आं जायगा थाम-थिम खालामनो थांगोन आरो जेब्ला आङो थाङो अब्ला आङो फैफिनगोन आरो नोंसोरखौ लांगोन गोबां जायगा दङ प्रभु जिसु ख्रीष्टआ जोंनि थाखाय बेखौ समाय लादों बेनो जाबाय जोबनो गैयै जिउ होनो बेयो जोंनो समाय लादों जों बयबो बे जोबनो गैयै जिउखौ मोनगोन नाथाय जों मा खालामनो नांगौ नैबेखौसो बेसो जोंनि थाखाय गोनांथि जेरैबायदि दहाय आं बुंनाय सल'बाथा स्क्रिननि सल'बाथाया जोंखौ मिथिहोयो जुदि जोङो बे फिथोबनिफ्राय ओंखारनो एम्फौनिफ्राय फिथोब जानानै फिथोबनिफ्राय ओंखारनानै जों समायना रमायना सिख्रिफोरजों जानो गोसो जायोब्ला एबा जों सोरगोआव थाहैनो गोसो जायोब्ला जोंहा गोबां सैनो गोनां दं आरो बे फिथोबनिफ्राय ओंखारनाया गोरलै नङा बै बिबैया गावनि फिसौजोखौहाय बुंनाया आरो बुंबावदोंमोन लास्टआवहाय बेनो जाबाय जोंनि जिउआबो बेबायदिनो जोंनि थैनाया मा बै फिथोबानो थैनाय बे एम्फौआ जेब्ला फिथोब जायो बिनि उनावहाय बे थैनानै दस्रा महर लायो जोंनि जिउआ जोंनि खृष्टान थैनायाबो बेबायदिनो नाथाय बेवहाय खस्थ' दङ जों मिथिगौ जुदि बेहाय खस्थ' खालामाब्ला बे सिख्रियाबो ओंखारनो हाया जों मिथिखागौ आरो बे सल'खौ खोनाखाबाय जानो हागौ सानसेखालि सासे मानसिया सिख्रिखौहाय ओंखारनो एखेबारे खस्थ' नुदों बिराद खस्थ' नारसिनगासिनो दङ माबानिफ्राय फिथोबनिफ्राय ओंखारनो अननानै बियो मा खालामखो खेमसि लानानै बियो केकखौहाय हानानै गुदुं खालामनानै होबाय बिनि उनावहाय मा जाखो सिख्रिखौ बख'बाय नाथाय बिनि गाङा देराखैमोन गाङानो फुवारनो हायाखिसै बियो उनावहाय मा जाखो थैबाय मानो थैखो मानोना बे सिख्रिया बे एम्फौआ जेरैबायदि गाव खस्थ' लानानै नारसिनै बियो गावनि गांखौहाय गोख्रों खालामनांगौमोन गांफोरखौ गोख्रों खालामनो नांगौमोन नैबेखौ हायाखिसै सोरबा बेखौ हाख'नानै होनायखाय बेनिखायनो बे देराखिसै थैबाय बियो बेबायदिनो जोंनि जिउआवहायबो जुदि जोङो खस्थ' लायाब्ला दुखु सैयाब्ला जों बेबायदि सोरखिनो हाया
जिउआव जों सिखांफिननो जुदि जों सिखांफिननो गोसो जायोब्ला सिखांफिननायखौ जों मोननो गोसो जायोब्ला जों बयहाबो बेबायदिनो दङ जोंनि जिउआव जों गोबां सैनो नांगोन नंथारगौयैनो जोंनि रुंसारि बिथाङाबो गोबां दुखु खस्थ' लानांदों गोबां दुखु सैदों फिउनारेलनि समाव फबनाय समावहायनो गोबां सुबुंफ्रा बेनि सोमोन्दै बुंखादोंमोन माबोरै बियो गावनि बेसेबा गेदेर न'खरखौहाय गोबां दुखु खस्थ' लानानै खांबोदों दैदेनबोदों आरो जों मिथिगौ बियो सासे मोजां सुबुंमोन मोजां सुबुं जानानै बियो गोबां खामानि मावदों मावख्रुबदों आंनो बे पेरिसाव थानानै बेखौ मिथिगौ आरो लोगोसे बिनि न'खरनिफ्राय सासे दौरि आरो गुबुन फिसौ सासे गुबुन दौरि आरो गोबां बेबायदिनो इसोरनि खामानिखौ मावनो हाग्राफोरबो ओंखारबाय बिनि गोबां दुखु सैनायनि थाखाय खस्थ' लानायनि थाखाय जुदि जों मोनसे मोजां फिथाइ मोननो गोसो जायोब्ला जोबनो गैयै फिथाइखौ जों मोननो गोसो जायोब्ला जों मा खालामनो नांगोन जोंबो बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' सैनो नांगोन गोबां दुखु खस्थ' सैनायजोंसो जोङो ओंखारनो हागोन एबा जों सोरगो हादरखौ आवग्रिनो जों हागोन अब्ला ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय बिनानावफोर जोंहा रुंसारि जालांनायफोरनि थाखाय बिनो गोनां मानो होनोब्ला जोंनि पापनि थाखाय जों गोबां सैनो गोनां जायो सुस्रां जानो नांगौ जानो हागौ बिथाङाबो रुंसारि बिथाङाबो बेबायदिनो जादों खोमा जों मिथिया जों नुनो मोनाखै नाथाय जों फोथायो जोङो पापनि थाखाय सैनो नांगौ होननानै बेबायदि सैनो गोनां जानानै दङब्ला जों बियो मानो होनोब्ला जोंनि बिनाया जोबोरैनो गुन गोनां आरो जोंनि बिनायजों बिनि सैनो नांगौ जे सुस्रां गावरावहाय बियो जुदि सुस्रां जानो नांगौब्ला नैबेनि बियो रेहायखौ मोनगोन एबा गहोजानायखौ मोनगोन बेनिखायनो जों दिनै बे गोथार बोलि बावनायावहाय बाहागो लानो फैबाय बिसेस बिथांनि जिउमानि आरो लोगोसे जायफोरा रुंसारि जानानै थांबाय बिसोरनि थाखाय बिनो थाखाय अब्ला ख्रिस्ट' सिबियारिफोर फैदो जोङो बे मुगायाव बिथांनि जिउनि थाखाय बिनानै होदिनि लोगोसे न'खरनि थाखायबो मानो होनोब्ला थैनानै थांनाय रुंसारि जालांनाया न'खरनि जायफोरा अनजालिफोर बिसोरनि थाखाय दुखु गोनां आरो बिसोरो दुखु मोनो नाथाय इसोरनि बोर मोनोब्ला बिसोरबो बे जाथायखौ नाजावनानै दासिमबो जुदि बिसोरो नाजावनो हायाखैब्ला बिसोरो नाजावनो हागोन आरो बेबायदिनो गावनि जिउफोरावहाय बिसोरो आवगायलांनो हागोन बेनिखायनो फैदो जों ख्रिस्ट' सिबियारिफोर बिथांमोननि थाखाय जों बिनानै होदिनि रुंसारि जानायनि थाखाय आरो गासैबो न'खरनि सुबुंफोरनि थाखाय आरो लोगोसे जों बय गाव गावनि थाखायबो बिदिनि आरो जोंबो ओरैबायदि जिउ खांनो नाजादिनि जोंबो जोंनि जोबनाय सानावहाय मोजां जिउआवहाय जोङो आवगायलांनो हानाय बायदि एबा जोंबो जोबनो गैयै गोथांखौ जों मोननो हानाय बायदि जिसुआ बाख्नाय जाथों अनजाग्रा फंबाय बिनानावफोर आफा इसोरनियाव जों बिनि जेरैबायदि बियो गावनि बिसा जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टखौ थैनायनिफ्राय थांखांफिनहोबाय बेबायदिनो बियो गासैनो फोथायनानै थैनायफोरनो जोबनो गैयै गोथांखौ होथों बे बुहुमनिफ्राय थांनाय गासै फोथायग्राफोरा जोबनो गैयै जिरायनो हानाय बादि बिसेस हिसाबै जोंनि आदै कहेन्द्र बसुमतारिया बे सुस्रांग्रा उदैनिफ्राय बोखांजानायखौ मोननानै जोबनो गैयै सोरगो रायजोआव सहैनाय बायदि जों धर्मनियाव खावलायनि जोंनि आदै कहेना जायहा बाप्तिस्मानि गेजेरजों अबंनि आबुरखौ मोनदोंमोन बियो जोबनो गैयै गोथाङाव थाथों जाय सुबुङा थांखांफिननायाव मिजिं खालामो बिसोरो बे बिगोमानि स्राङाव हाबनानै बानजा जानायखौ मोननो हाथों जों बिसेस हिसाबै बे न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरनि थाखाय बियो आदैनि अनजालि बिहि जोंनि मादैनि थाखाय आरो थालांनाय गासैनो बिसालाफोर बिसौफोर जाथि खुरमाफोर जायफ्रा बिथांनि रुंसारि जानायाव मानसि हिसाबै दाहा होनायफोर दं बिसोरनि सायाव इसोरा गावनि अननाय आरो बानजायनायखौ होनाय बायदि जों फोरबोनायाव खावलायनि जों बिबावगोन बे न'खरनिफ्राय जोंनि अनसुला फादर दामियान
फादार दिनेश नार्जारी लोगोसे जोंनि अनसुलि सिस्टार जाहाथे बिसोरो गावनि धोरोमनि खामानिफोरखौ अराय सम मावलांबाय थानो हानाय बादि जों फोरबोनियाव खावलायनि जोंनि बिसोर फंबाय बिनानावफोरनो जाया दिनै थैनोसै बिशेष भाबै जों गोसोखांदों जोंनि पप फ्रान्सिसखौ अबङा बिनो गावनि अननायखौ नुजाहोथों आरो बियो जोबनो गैयै गोथारखौ मोननो हाथों जेसेबां सुबुंफोर बे जायगायाव दिनै बाहागो लाफैबाय दौरिफोर सिस्टारफोर आरो गासैबो फोथायगिरिफोरजों लोगोसे जोंबो बे बावनायाव बाहागो लानायजों लोगोसे बे आदैनि उन उन जोंबो दिनैनि गाहाम बाथ्राखौ लानानै जोङो जाहाथे जिउआव सोलायनाय आरो मोजाङै जिउ खांलांनो हानाय बायदि जों फोरबोनियाव खावलायनि O इसोर नोंनि सिबिग्राफोरनि बिनायखौ खोनासंदो बे थैनाय फंबाय बिदा फंबाय गोथां सान्दियाव नोंनियाव सहैनायनि मिजिं खालामदोंमोन जोंनि खावलायनाया बेनो दि बियो नोंनि अंख जानायखौ मोनदांथों बेखौ जों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बियो आमेन
इसोरनि बे बुदिखौ गासैखौबो हाग्रैसोरा नाजावथों होननानै बिदो फोरबोआ नोंनि आखाइनिफ्राय बुदिखौ नाजावथों गावनि मुङा बांनाय जानाय आरो समाय जानाय बायदि जोंनि आरो गासै गिर्जानि गाहामनि थाखाय अफोरबो कहेननो जहरनि सुखुर जानायनि थाखाय जोंनि गथायनायफोरखौ नाजाव ख्रिस्ट' अंख जाथों जोंनि बिदा फंबाय कहेननि सायाव मानोना बियो ख्रिस्ट'नियाव फोथायबाय बिनि बिगमा आरो फोथांग्रा बादियै जों बेखौ प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो प्रभुआ नोंसोरजों लोगोसे थाथों गावनि मैखुनखौ गोजौआव दिखां जों गावनि प्रभु इसोरखौ हामबाय होनि अ आफा नों गासै बोलोग्रा रराय गोथां इसोर जों जेब्लायबो जेरावबो नोंखौ हामबाय होनाया गाहाम जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि हाबाजों जाय थैनायनिफ्राय सिखांफिननो बिनियाव जोंनि थांखांफिननायनि आसाया जोंखाङो थैनायनि दुखुआ गोमोरलाङो थैरोंगिनि आसाखौ लाबोयो प्रभुआ नोंनि फोथायग्रा सुबुंफोरा जिउ सोलायो नाथाय जेब्ला जोंनि बे मोदोमा थैयो अब्ला जों सोरगोनि अरायनि थावनिखौ मोनो बेनिखायनो सोरगोनि गासै हानजा राजाफोरा आरफोरजों नोंनि समायनायखौ फोरमायो आरो बिसोरनि अरायनि बाख्नायनाय मेथाइयाव लोगो जाफानानै बुङो अफोरबो नों नंथारगौ गोथार गासै गोथारथायनि देमु नोंनि गोथार जुवा बे बान्थाफोरनि सायाव फैथों आरो बेफोरखौ गोथार खालामथों जेरै बेफोरो जोंनि थाखाय प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मोदोम आथै जानाय बादि बियो थैनायाव गथाय जानायनि सिगां बे थैनायखौ बियो उदाङै नाजावदोंमोन बियो सिथावखौ लाबाय आरो नोंखौ हामबाय होबाय बियो सिथावखौ बोखावबाय गावनि सोलोंग्राफोरनो होबाय आरो बुंबाय नोंसोरो बयबो बेखौ ला आरो जादो
बे आंनि मोदोम जे नोंसोरनि थाखाय बलि बावनाय जागोन बेबायदिनो जानायनि उनाव बियो खुरैखौ लाबाय आरोबाव बियो नोंखौ हामबाय होबाय आरो बाख्नायबाय खुरैखौ गावनि सोलोंग्राफोरनो होबाय आरो बुंबाय नोंसोरो बयबो बेखौ ला आरो बिनिफ्राय लों बे आंनि थैनि खुरै गोदान जोबनागै रदायनि थै जे नोंसोरनि आरो गोबांनि पापनि निमाहानि थाखाय बोहैहोजानाय जागोन आंखौ गोसोखांनो थाखाय बेखौ खालामबाय था जोंनि फोथायनायनि मिथिसै बाथ्राखौ फोरमायदोनि आथिखालफिननायखौ गोसोखांनायाव आफा जों बे गोथांनि सिथाव बे गनायनि खुरैखौ नोंनो बावो जोंखौ नोंनि सिगाङाव गसंनो आरो नोंखौ खुलुमनो समायहोनायखाय जों नोंखौ हामबाय होयो जों ख्रिस्ट'नि मोदोम आथायखौ बाहागो लाग्रा बयबो गोथार जिउजों खौसे खालामजाथों बिगुबा गासै बुहुमनि सिबियारिफोरखौ गोसोखां जोंनि गोथार पापा फ्रांसिस जोंनि लावखार थॉमस और गासै दौरिफोरजों लोगोसे जोंखौ अननायाव गोगोम रुंसारि जानानै थांनाय आफा कहेन्द्रखौ गोसोखां जायखौ नों बे हादरनिफ्राय लिंहरबाय बेयो बाप्तिस्मायाव ख्रिस्ट'नियाव थैबाय बियो बिनि सिखांफिननायाव बाहागो लाथों जोंनि फंबाय बिनानावफोरखौबो गोसोखां जाय सिखांफिननायनि मिजिंजों थैलांबाय बिसोरखौ आरो गासै थैनानै थांनायफोरखौ नोंनि जोबलाव मोखाङाव लां जों गासैनिबो सायाव अननानै नायहर बाख्नाय जाग्रा मारिया इसोरनि आइथा बिमाजों बिनि फिसाय गोथार जसेफ थुनजानायफोर आरो गासै गोथारफोरजों लोगोसे जोंखौ जोबनो गैयै गोथाङाव बाहागो लानो समायो जाय गासै मुगायावनि गोसोखौ जाफुंहोबाय जों बिसोरजों लोगोसे नोंखौ बाख्नायनो आरो समायनो हानाय बायदि नोंनि फिसा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बिनि गेजेरजों बिजों बिनियाव गोथार जिउनि खौसे जानायाव गासै माना समायनाया नोंनिनो बरकत राहा इसोर जुगथा राजासे आमीन दानिया प्रभु जिसु ख्रिस्ट जोंखौ फोरोंलांनाय बायदि जोङो बयबो गोसो होनानै आफा इसोरनियाव खावलायदोनि गासै खामानिफ्राय जोंखौ बोखार आरो जोंनि गोथां सानदियाव जोंनो गोजोननाय हो नोंनि अननायाव जोंखौ पापनिफ्राय उदां खालाम आरो गासैबो जिंगासिनिफ्राय जोंखौ बें जेरै जों बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायखौ रंजानाय मिजिंजों लामा नायो
थनो जानायफोरखौ बुंबाय आं गोजोननायखौ नोंसोरनो होलाङो आंनि गोजोननायखौ नोंसोरनो होयो नों जोंनि पापफोरखौ दानाय नाथाय नोंनि गिर्जानि फोथायनायखौ नायहर आरो जोंनो नोंनि रायजोनि गोजोननाय आरो खौसेथिखौ हो जेराव नों जुग जोबथा राजासे थाङो आरो हादाब बेङो बरफोरनि गोजोननाया नोंसोरजों लोगोसे थाथों गावजों गाव बेंथेनायाव था हिसाबैखौ नायदो जे हादरनि पापफोरखौ बानलाङो बिसोरो बाख्नायजाग्रा जाय मेन्दार फिसानि बंशआव हांख्राय जायो मिथिहोनाय दा जोङो जिसुनि मोदोम आरो थैखौ नाजावनोसै निस्सय बे गिर्जायाव बे
goyang gangde Polbunan idai seni cakı Nang jeng tanah ya pedu kecan Ni derimu Bese gadai sisa
बिनि मोदोम आरो थैनि गेजेरजों नाजावबाय बे जिसुआनो जोंनि नंगौ बासायगिरि बे फोथायनायावनो जों थांनानै थाब्लाबो खोथा पलनि लाइजाम लिरहरनाय बायदिनो जों थैब्लाबो फोरबोनि थाखायसो थांनानै थाब्लाबो फोरबोनि थाखायसो बे फोथायनायावनो जोंनि आफाया सोरगो रायजोआवहाय इसोरनि लामायावहाय आवगायलांनो मोन्थों आरो जों बयबो बेबायदिनो गाव गावनि फोथायनायजोंहाय ख्रिस्ट'नि सोरगो रायजोआवहाय आवगायलांनो हानाय बायदि जोंनि फोरबो इसोर नोंनि फिसा जिसु ख्रिस्ट'आ गावनि मोदोम आरो थैनि नेरसोनखौ जोंनो होबाय जों नोंनियाव सहैनायनि लामायाव जोंनि बिदा फंबाय गहेन्द्र जहना जायहा जागोमायाव बाहागो लादोंमोन बियो ख्रिस्ट'नि लाहार फाहार खालामनाय अराय जिउनि जागोमायाव बाहागो लानो मोन्थों जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो फोरबोआ नोंसोरजों लोगोसे थाथों गासैखौबो हागौ इसोर बिफा फिसा गासैबो नोंसोरखौ बोर होथों नोंसोरो गिदिर लादो फोरबोनि गोजोननाया नोंसोरजों लोगोसे थाथों सोरबाफोर दान होनो गोसोब्ला जों जायगा दोनखाबाय बिबार दोनग्रा खाथियावनो बहाय होनो हागोन बिबारजों दोनखायालासिनो गहेन्द्र बसुमतारी हालो गोजोनै थानो मोनथोंना सोरगोआव गहेन्द्र बसुमतारी हालो गोजोनै थानो मोनथोंना धोरोम सिबिनायाव अरायसम नागाराखैबो
गोजोन नखर दानायनि खामानि मावदोंमोन गोसोनि सैमा मोनसे दङमोन आद्रा थालांबाय फैबाय मिजिंआ गोसोनि सैमा मिजिं दङमोन आद्रा थालांबाय फैबाय मिजिंआ रहिमजों बसुमतारी हालो गुसुङै थानो मोथोंनो सोरगोआ रहिमजों बसुमतारी हालो गुसुङै थानो मोथोंनो सोरगोआ